खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव एनकाउन्टार राफिकुल इस्लामनि सायाव गुलि गावदों क'क्राझार पुलिसआ क'क्राझारनि पाटारघाटआव खर' गाज्रि सासे आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन बे जाथायनि उनावनो दुंहाव थासारि जादोंमोन क'क्राझाराव जाथायनि दायनिगिरि राफिकुल इस्लामखौ पुलिसआ एरेस्ट खालामनायनि उनाव दा एनकाउन्टार खालामदों जायजों दुथांनि आथिङाव गुलिया नांदों गुलि गावनाय जाथायनि सोमोन्दै क'क्राझार पुलिसनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि क'क्राझाराव दुंहाव थासारि जानायनि थाखाय दुथांखौ रानिगुलियाव दैथायहरनाय जादोंमोन बिनिफ्राय सिजिएम कर्टआव लांबाय थानाय समावनो दुथाङा पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजादोंमोन बेयावनो पुलिसआ दुथांनि सायाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जाय गुलिया दुथां राफिकुल इस्लामनि आथिङाव नांदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय सानै पुलिसआबो जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों उनाव देहा फाहामथायनि थाखाय दुथांजों लोगोसे पुलिसफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों थांनाय साननैसो सिगां राफिकुल इस्लाम जाय धुबुरी सापरनि थागिबि नाथाय क'क्राझाराव खामानि मावनो थाफैनाय बे दुथाङा सासे खर' मोजां नङै आइजोखौ जिनाहारि खालामदोंमोन बे जाथायनि सोमोन्दै आइजोआ ओनसोलनि सुबुंफोरनो खोन्थानायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफ्रा फैनानै गोबां खुद्रिदोंमोन आरो दुथां राफिकुल इस्लामखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदोंमोन दिनै 2 जानुवारि फैगौ 17 जानुवारियावनो गुवाहाटीआव फ्राय 11,000 मोसाग्रा दामग्रा देग्रा मेथाइ रोजाबग्राया जयैनो बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव फैगौ 17 जानुवारियाव फ्राय 11,000 मोसाखावरिफोरजों लोगोसे दामग्रा देग्रा आरो मेथाइ रोजाबग्राया जयैनो बागुरुम्बा मोसानानै गासै बुहुमावनो रेकर्ड लाखिगोन फैगौ 17 जानुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिनानै रेकर्ड लाखिनो थाखाय जायगा जायगा ट्रेनिं बा प्रेक्टिस खालामनाया जागासिनो दंमोन दा जयैनो गुवाहाटीनि सरसजाय स्टेडियामाव प्रेक्टिसखौ खालामगोन बेनि थाखाय मैया रावनाखौ होलांबाय क'क्राझार जिल्लानिफ्राय गासै 1,511 मोसाखावरि दामग्रा देग्रा आरो मेथाइ रोजाबग्राफ्रा रावना होलांबाय क'क्राझारनि डिसि पंकज चक्रवर्ती बिथाङा फिरफिला बिरहोनानै बास खारनायखौ जागायजेनबाय सा 1,511 नि मादाव सा 23 नेपालनिफ्राय आरो सा 51 सोनाब बंग'निफ्राय मोजाङै मोजां जाहाथे बिथांमोनहा सौहैनो हायो बेनि थाखाय एडिसि हिमाद्रि शेखर बरदलै एसिस्टेन्ट कमिशनार ध्रुबज्योति दास बिथांमोनहाबो लोगोआव थांफादों क'क्राझार जिल्लानि अनगायै चिरां जिल्लानिफ्रायबो गासै सा 560 रावनाखौ होलांबाय मोसाखावरिफोरजों लोगोसे दामग्रा देग्रा आरो मेथाइ रोजाबग्रा गासै सा 560 मैयानि सानाव रावनाखौ होबाय डिसि जतिन बरा बिथाङा फिरफिलाखौ बिरहोजेननानै बास खारनायखौ जागायजेनबाय मैयानि सानाव क'क्राझार टाउनाव दुंहाव थासारि क'क्राझार बाजाराव थानाय जामे मस्जिदाव अन्थाइ खुबैदों जय श्रीराम स्लगान होनानै अन्थाइ खुबैदों जामे मस्जिदाव जायजों मस्जिदनि खोरखिनि ग्लासफोरा बायनानै थेर बेथेर जाजोबनो गोनां जादों जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों जामे मस्जिदनिफ्राय मोनानि 9 रिंगासो समाव बेबायदि जाथायखौ खालामफैनाया दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों माखासे सुबुंफोरा जयैनो फैनानै गेटनि मोखाङाव जय श्रीराम स्लगान होनायनि उनावनो अन्थाइ आरो इटा थुख्राफोरखौ खुबैहरदों होननानै फोरमायथियो जाय दायनिगिरि बेखौ साजा हो गोनां जायोब्ला जोंबो मददखौ होगोन नाथाय धोरोमारि फसंथानखौ खहा खालामनो नाङा होननानैबो बुंथियो बिथाङा मानोना धोरोमारि फसंथाना जेबो खहा खालामाखै बा गाज्रि खालामाखै होननानै बुंथियो आरो जाथाया जाहाथे बेनिफ्राय गेदेर जाबावा बेनि थाखायबो बुंथियो जामे मस्जिदनिफ्राय ओजोंहाय क'क्राझाराव दुंहाव थासारि जानायखौ लानानै अल आसाम बेंगलि युवा छात्र फेडारेशननिफ्राय बेखौनो बुंथियो दि बेंगलि युवा छात्र फेडारेशना गोजोनैनो धरनाखौ होदोंमोन बा बिजिरनायखौ नागिरदोंमोन नाथाय माखासे थार्ड पार्टी बा थामथि आफादा बेयाव हाबदेरनानै गोजोन गैयै थासारि खालामनो नाजादों आरो गोजोनै सोमावसारनायखौ गुबुन महर होनो नाजादों होननानै बुंथियो 65थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया मैया जोबनानै थांबाय बा थुंगेबाय चिरां जिल्ला बिजनि बर'लाव गावनि थेंफाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजादोंमोन जाय मैया गेवलां मेलमोन मैयानि गेवलां मेलखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बेखेवनानै होदों नाथाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिफैनो हायाखै आरो आसाम सोरखारनिफ्राय मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा नुजाथिफैदों बिथांमोननि अनगायैबो 65थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव नेपाल सोनाब बंग मेघालय निउ दिल्ली आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गासै 2,000निबो बांसिन थान्दैया फैनानै बाहागो लाफैदों बे जथुम्मायाव गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनाय जादों
हारि, राव, थुनलाइ, बर' बिजोंनि जेंना बेफोरनि सायाव सावरायनायनि अनगायैबो थुनलाइजों सोमोन्दो गैयै जेंना जेरै आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथा, हा-हुनि जेंना बायदिनि सायाव सावरायनाय जादों। आसाम सोरखारा जेरैबायदि आसामाव होस्रांदों आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ बेबायदिनो बिटिसिआवबो जाहाथे आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ होस्राङो बेनि थाखाय सावरायनाय जादों बा दाबि खालामनाय जादों होननानै फोरमायथियो बर' थुनलाइ आफादनिफ्राय। बेबायदिनो गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि गेजेरजों बा गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लोगोआव लाफानानै बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया मैयानि सानाव थुंगेबाय। 65थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जोबनानै थांबाय, नाथाय बिबान सोलायनायखौ लानानै माखासे गोजोन गैयै थासारि जानानै थांबाय आरो बिबान जि सोलायनाय बेयो आबुं जानानै थाङासै। जाथायनि बागै बर' थुनलाइ आफादनि गोदानै गाहाय नेहाथारिनि बिबान मोननाय नीलकान्त गयारि बिथाङा मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। बिथाङा बुंथिदों दि जायखौ लुबैयाखैमोन बेबायदि थासारि सिखांबाय। बिबान सोलायनाया आबुं जायासै। आफादगिरि बिबानखौ मोननो थाखाय 2 कन्टेस्टेन्ट गसंदों। लेङाइ आफादगिरि बिबानखौ मोननो थाखाय गोबां कन्टेस्टेन्ट गसंदों। गाहाय नेहाथारियाव सासेल' गसंनायनि थाखाय बेनि बिबानखौ मोननो हाबाय आरो बियो आबुं जाबाय होननानै फोरमायथियो। नाथाय नेहाथारिनि थाखाय 9 कन्टेस्टेन्टफोर गसंदों। ओजोंहाय आइजो खयथायाव 2आ आबुं जालांबाय, रांगिरिया जालांबाय, नाथाय माखासे बिबानफोरनि थाखाय आबुं जायासै होननानै फोरमायथियो आरो बेनि थाखाय केबिनेट एग्जिकिउटिभ जिरायनाय जागोन होननानै फोरमायथियो। गोबां दाबिदार बा गोबां बिबान लानो बेलाय जानायनि थाखायनो बेबायदि थासारिया जानो मोन्दों बेखौ मिथिहोयो। जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर'आ बुंथियो दि हिंसायारि थासारि सोमजिहोदों, बोलोखौ बाहायनानै डेलिगेट हाउसखौ घेराव खालामदों बा बेंखनदों। बिबान सायख'बाय थानाय सम, जाय समाव गोबां गेदेमा दैदेनगिरिफ्रा गोबां गेदेमा सुबुंफोरा जौसाङाव दंमोन, बे समावनो जरजुलुमै 2 माइक्र'फनखौ सेनानै लानानै थांदों। सिङाव 100निफ्राय 150सो सुबुंफोर दंमोन होननानै फोरमायथियो। दावराव दावसि खालामदों, थान्दै मेलखौ बन्द' खालामनो हुमखि होदों, नाथाय मा थांखिजों बिथांमोनहा बेबायदि खालामदों बेखौ मिथिया होननानै बुंथियो दिपेन बर'आ। थांनाय 6 बोसोराव बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बेबायदि जायाखैमोन, नाथाय बेनि सिगां नुदोंमोन दतमायाव गुलि गावनाय जाथाय जादोंमोन। दा फिन खेबसेबाव हिंसायारि थासारि जाबावबाय होननानै फोरमायथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर'आ। बांलादेशआव फिन हिन्दु धोरोमनि सुबुंनि सायाव इनाय अनागार। थांनाय माखासे साननिफ्रायनो हिन्दु समाजनि सुबुंफोरनि सायाव इनाय अनागार खालामनाया जाबाय थादों बांलादेश हादराव। मोहम्मद इउनुस सरकार फैनायनि उनावनो हिन्दुफोरा रैखाथि गैयै बायदि जानायखौ मोननो हादों बा मोनदांदों। फिन आरोबाव सुनामगन्ज जिल्लायाव जय महापात्र मुंनि हिन्दु सुबुंखौ दखाननिफ्राय बोनानै लाबोनानै बिस दौदों, जायजों थैनो गोनां जादों बिथाङा। फोरमायथिनाय बायदिब्ला जय महापात्र मुंनि हिन्दु सुबुंखौ दखाननिफ्राय जरजुलुमै बोनानै लाबोनानै गाज्रि रोखोमै बुदों, बिनि उनाव बिस दौदों, जायजों गोब्राब थासारियाव गोग्लैनो गोनां जादोंमोन जय महापात्र मुंनि सुबुङा। लोगो लोगोनो देहा फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों। बे जाथाय जानायनि साननैसो सिगांबो 25 बोसोर बैसोनि सासे सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मिथुन सरकार मुंनि हिन्दु सुबुङा थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बिथाङा बान्दारपुरनि गामिनि थागिबिमोन। सिखावनि सन्देह खालामनानै बांलादेशनि मुस्लिम सुबुंफोरा बुनो थाखाय बिथांखौ होसोदोंमोन। बेयावनो बिथाङा गिनानै दैनि नालायाव बाज्रुमदों, जायजों बिथाङा थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आरो बेफोर जाथायनि सिगांबो दिपु चन्द्र दास, जाय जि गलायाव खामानि मावोमोन, बिथांखौबो जोबोद इनायै बुथारदों। गोबां गाज्रियै बुनानै फासि होनानै गोथाङैनो अर सावनानै बुथारदोंमोन दिपु चन्द्र दासखौ। बेबायदिनो थांनाय 36 सानाव 11 हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। आरो बांलादेशनि मोहम्मद इउनुस सरकारा हिन्दुफोरखौ रैखाथि होनायाव थारलायैनो फेलें जादों। मोहम्मद इउनुस सरकारा थारलायैनो फेलें जादों होननानैबो अजदखौ होयो हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।